न'निफ्राय ओंखारबाय स' जोंहा बरपेटायाव मोनसे बिनानाव फरायनो थानाय दङ दा बिथांमोना फैदोंनो आरोना पिकनिक जानो भैरबकुन्द' जोङो थांगासिनो नै सन्दीप आयेम स' सहैबा नोंथांमोना मिथिगोन नङा होमबा सापात एन्ड लबर प्लास होनना बुङो आरो बेखौ सापात बिलाइबो दङ ओमफ्राय लबर बिफांबो दङ नै सापात प्लास लबर बिफां नै लोगोफोर नाय लबर बागान बेयो लबर बागान नोगोद समायना नुखायो नङा होमबा लोगोफोर भैरबकुन्द पिकनिक लामा शिलं रड बायदिलै जोंनि लामाया शिलं रड बायदि आरोना जोंनि लामाया नै लोगोफोर थांगासिनो जोङो दान्दिसे उनाव नुनो मोनगोन सोर बिसोर बिनानावमोना फाइनालि लोगोफोर जोंनि सक मोनबाय खोलाहा थाङोब्ला उदालगुरि साहा थाङोब्ला भैरबकुन्द जों साहा थांनोसै प्लिज सपनगाव सकानि सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायोब्ला माने लाइक कमेन्ट खालामनो दाबाव दै थांगासिनो आरो नै जोंनि भैरबकुन्द लामाखौ नाय भैरबकुन्द रड बरिया मजा बिराद बरिया जोंनि लामाया ओमफ्राय दैफोरबो जायोलै सम माने मोजां सलायबो आरोना बाइक गारिजों फैयोब्ला नोंथांमोना बेनो जाबाय जोंनि भैरबकुन्दनि जेपिएमसिनि लामा जेपिएमसि माने बेयाव हाग्रा गिदिर दं आरोना आरो नै बेयाव न' हनै थानो हायो मोनायाव बेयाव सोरबाफोर मोनानानै भैरबकुन्दआव फैयोब्ला बेयावबो थाफैनो हायो आरोना नै साइन बर्डआव दङ बिनि रुल्सफोरा लिरनाय स' नै बिथिं जिरायग्रा नुहुरदों माथो नै गाजा वाव जिरायग्रा नेचारेल बिफांनि गोजा स' बैथिं टेन्ट दंबावो नै बै सिङाव जिराय जायो आरो बेडमिन्टन गेलेग्राबो दंबावोसो अनेक प्लेग्राउन्ड स' फाइनालि लोगोफोर नैबे लामाजों थाङोब्ला माने सिदा माने भैरबकुन्द पिकनिक स्पट आरोना फाइनालि गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो जायफोरानोखि आंनि भिडिअ गोदान नोंथांमोना अन्नानै लाइक साबस्क्राइब कमेन्ट जेसेखि हायो कमेन्ट खालाम माने अब्लासो आंहा माने एसे फिलिंस फैगोन आरोना फिलिंस मानिबा फिलिंस जाखो स' माबा मोनसे आरो बोलो फैसिगोन आरोना नोंथांमोननो मोजां भिडिअ देखायनो खोन्थानो न' आंथ' दायो भिडिअखौ मबाइलजोंसो बानायो न' माने केमेरा गिदिर लानानै आंबो सानसे बानायनो गोसो आरोना साबस्क्राइबार बारियोब्ला आरोना स' नोंथांमोना जायफोरानोखि आंनो साबस्क्राइबारखा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम हाजासे शेयार खालाम आरो बिनि उनाव जायफोरा आंनि भिडिअ गोदान नोंथांमोना माने मोजां नायनानै मोजां मोनदों मोनाखै भिडिअखौ कमेन्टआवबो राय गाज्रि राय जेबो साना खिन्थु मा लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामनो बावथारनाङा आरोना लाइक कमेन्ट साबस्क्राइब तो फाइनली दोस्त हम लोग का जो भैरबकुंड एरिया का जेपीएमसी यानी फॉरेस्ट रिजर्व जहाँ है वहाँ पे हम लोग जंगल में मंगल करने जा रहा हूँ तो रोड देखिए जंगल का नज़ारा देखिए कैसा लगता है शो यहाँ में आने से अलग ही नज़ारा दिखाई देता है हाँ सो चलते रहो फाइनली गाइस भैरबकुंड पिकनिक स्पट मोनफैबाय स' आगैमोना बहा दं दा फनबो नांला बिसिनाव नेटवर्क मोनाना माखासे आलदा सिमफ्रा स' माने बिथांमोनखौ नागिरनांसिगोन आरोना कलबो नाङाखै फन बुदोंमोन आङो खिन्थु बिसोरो कलेजनि जानानै माने बे पिकनिक स्पटआव पिकनिक जानो फैदों आरोना भैरबकुन्दआव स' लोगोफोर बिथांमोना बबेयाव बहा दङ माने जों नागिरनांसिगोन जोंहा आगैमोनखौ बिनानावमोनखौ जायफोरानोखि पिकनिक जानो फैदों जोंहा आगैमोना आंखौ लिंहरदों दा बिथांमोननि फनानो नाङाखै मा जादोंथाय माने नेटवर्कनि प्रब्लेम नामा स' नेटवर्कनि प्रब्लेमानो बिथांमोनखौ नागिरनांसिगोन आरो दा जोंनियाव माने बबेयाव एक्जेक्टलि पिकनिक जामारदों बबेयाव दङ जों माने मोनथिथ'वाखै दा नागिरनांसिगोन आन्दायनानै दं आगैमोनखौ नागिरलांगासिनो जों र'
अन्थाइलै नै लामाया 11 किल'मिटार वो बास दिखाई दे रहा है ना स' जों लोगोफोर आगैमोनखौ नागिरनि आरो बे आगैमोना सोर थोड़ा देर की बात मालूम हो जाएगा आगैमोनखौ दसे लोगो हमनानै थांनि माने बे जायबा आगै आं जायखौ फंबाय लिंनाय आंनि फंबाय लिंनायनि माने बिब' जायो आरोना बे आगैया माने बरपेटा कलेजाव फरायो आं बिथांमोनखौ नागिरना फैदों आरोना आन्दायबाय नालाय दा नागिरदों फनबो नाङाखै लोगोफोर भिडिअ में बने रहिए अंत तक भैरबकुंड दालांनि भिउ आरोना बे भैरबकुंड दालांनिफ्राय गाहायजों बोरै नुयो ने मालायसो जरा जरा आयौ पिकनिक जानो बिराद फैदों हनै सिख्लाफोर दंसाबो जानुवारि नङाब्लाबो गेटआवनो सानदोंमोन आं सोबागोनसो नामा लोगोफोर आं बिनानावखौनो नागिरबाय थादों मोनाखै आगै भाइग'खौ नागिरदों आगै भाइग' आगै भाइग' स्रिखौ आं नागिरदोंसो थादों मोनाखै आगै भाइग'आव बिदिनो जायो भिडिअ नुबाला नायनो आरो मोजाङै नङा होमबा भिडिअखौ नायलांबाय दा खिन्थु भिडिअखौ नायालाबानो माफ्लाब आंहा गोसो जायो आरोलै एसे नोंथांमोना सापर्ट खालामनानै फेमास खालामनांगौ माथो दंबावो लोगोफोर भैरबकुंडनि लामाया गोदोनि बायदि गैला दिनै सिसि ब्लक ओरैबायदि समायना जाबाय लोगोफोर भिउ भैरबकुंडनि नज़ारा भैरबकुंड का नज़ारा देखो भैरबकुंड पिकनिक स्पॉट का व्यू भी अलग हो गया आजकल रोड भी पत्थर में गाड़ी चलाना नहीं पड़ता है तो रोड पूरा सीसी ब्लॉक बन गया है ये देखो ला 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 ना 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 ये देखो दोस्त लोग ये है हमारा भैरवकुंड का नज़ारा है और भी रास्ता बाकी है बनाने वाला बन रहा है रास्ता रोड यहाँ में फूल बगीचा बहुत सारा होंगे तो उसका टाइम आने से और ही मज़ा लगेगा और यहाँ में ऐसे कंस्ट्रक्शन चल रहा है यहाँ में किनारे रोड के किनारे पूरा फूल बगीचा वगैरह रोड ऐसा पूरा बनेगा ठीक है दोस्त लोग आप लोग मेरा वीडियो में बने रहिए और अंत तक वीडियो देखिए सो लोगोफोर मा बुंबावनो बेराय एसे मेंबायबो ना स' लोगोफोर मा बुंबावनो बेराय एसे मेंबाय बिनानाव बे भाइग'मोनखौ नागिरनानै ओमफ्रायो आं मोनसे खोथा बुंनि आंनि पिक्चार क्वालिटिया माने एसे मोजां फैया जाबाय थादों नङा होमबा स' भिडिअखौ आङो मबाइलजोंनो बानायनाय जाबाय थादों स' आं केमेरा बायनो हायाखै दङमोन आरोना सासे लोगोनो सोलायथ'नो हरनाय जाबाय आङो स' आं मबाइलजोंनो भिडिअखौ बानायथ'बाय थादों स' दायो एसे रेस्ट लानो नागिरदों दै गुसु लोंनो नागिरदों नै गरमबो जाहांबायना थेवबो एसे थान्दायानो भैरबकुंडआव ओमफ्राय एसे जानो खमला लाबोदों ओमफ्राय बैग्रि फिथाइ लाबोदों आरोना स' बेखौ जानानै एसे नेट'नि फन माने नांबाय आरोना आगैया माने एसे साइडआव दङ दा दसे उनाव लोगो हमगोन नै जा सन्जिब क्या बोलेगा बोलो कुछ भी बिजिलै आंहा बिजि बिजिनो नै जों सानैजों फैदों आरोना स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था नायलांबायल' था आगैमोना आं थानाय जायगाखौ दासो संबोदों फैगासिनो अनेक गोमानाय आं लेंहरदों फन खालामना इथिं फै होनना बुंहरबाय आरोना जोंहा गोमानाय आगैमोना नै सफैबाय आगैया भाइग' आगैया आंनि साबस्क्राइबार मा बुंदोसो जल्दि आं बुंनो रोङालै दे नोंनि जायगा इन्ट्रडाक्सन होलाय दे एसे हेलौ एभ्रिवान आंनि मुङा भाग्यश्री दैमारि बिनि उनाव मा थायो आं दायो बरपेटायाव थायो बिएड खालामगासिनो ओमफ्राय बिनि उनाव दिनै भैरबकुंडआव मा खालामफैदों दिनै भैरबकुंडआव बेरायनो फैदों पिकनिक स्पट जोंनि माबा इडुकेसन बिएड बै नोंनि लोगो दा बे आंनि लोगो सम्पा दे
ओमफ्राय मगलुगे जे नबसाय आसिले आहि आसे लगत देखा पाम बुली जे কৈছিলে हिए नाকি ना এই লাইনে बेखौ आं नायदोंनो आरो हाय কৈ দিয়া हाय মোক কৈ আছিলে তোমাকে কৈ আছিলে মোক নাম্বাৰ যাচিছিলে फेसबुकआवसो दंना इयो नाम কি सम्पा आंनि गोदान गार्लफ्रेन्ड जानो गोनां दे बियो लोगोफोर दे मोर साबस्क्राइबार কি কোৱা কৈ দিয়া সাবস্ক্রাইব কৰি আপোনাৰ ঘৰ ক'ত টংলা টংলা ন টংলাত যিমানখিনি মোৰ বন্ধু বান্ধৱী যিমানখিনি আছে বা মোক চিনি নোপোৱা মানুহ আছে যদিও ভিডিঅ'টো দেখা পাই এটা লাইক দিব মুঠে না ঠিক আছে আৰু আপোনালোকৰ লগৰখিনিকো কৈ দিয়া ব্ৰা এই দাদাটোক সাবস্ক্রাইব কৰিবা আৰু লাইক দিবা আপোনাৰ গাঁও টংলা আমাৰ গাঁও টংলা টংলা কি টংলা উদালগুৰি টংলা মেইন টংলাতে টাউনতে টংলা টাউনতে টাউনতে ন ঠিক আছে আমাৰ ভণ্টি মই এনে কৈছিলোঁ আৰু মানে কিবা গাৰ্লফ্ৰেণ্ড হ'বলগীয়া বুলি সৰি মানে তেখেতক এনে মানে মই জকিং কৰিছোঁ আৰু ন চ' আমাৰ এই ভণ্টি ইটো না ভণ্টিকে ৱেইট কৰি আছিলোঁ মই তেতিয়াৰ পৰা মই ভিডিঅ' যে বনাই আছিলোঁ চ' আহি পালে ভণ্টিজনক বিচাৰি পোৱা নাছিলে এটা টাইমত কল কৰিলেও নেটৱৰ্ক নাপায় যিহেতু আমাৰ ভৈৰৱকুণ্ডত মানে চ' এতিয়া কেনেবাকৈ এটা কষ্ট মষ্ট লগ পালোঁ আৰু দে একবাৰ হাই কৰি দিয়ক হাই दे हाय उन्दु हाय बाय बाय नोंनि लोगोफोरखौ सासेबो साबस्क्राइब खालामना लाबानो थानो होना बुंसोलै अन्नानै गासिबो आंनि लोगोफोरा साबस्क्राइब खालामनो हो आदाखो स' लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो सानबाय लोगोबो मोनबाय नालाय आगैखौ ना स' भैरबकुन्दनि बै हाजो खावख्लाखौनो एसे नायहरदो आरो ना बैखौ स' মোৰ जितु ভিডিঅ' বনাই আছিলে ন ভিডিঅ'টো এইখিনিতে সমাপ্ত হ'ল লগতে ফাইনালি এইটো আমাৰ ভৈৰৱকুণ্ডৰ পাহাৰটো চাই কিনি মানে এটা লাইকটো দি দিব বাই বাই जोंहा आगैमोननि पिकनिक जानाय बासआ बेनो आरोना पिकनिक जानाय बासखौ मोनफैबाय नै बेनो आगैमोननि बासआ बरपेटा हलनिफ्राय फैनाया बेनो आरोना जोंहा आगै भाइगमोननि माने पिकनिक पार्टी टीम आरो बिसोरो ना मोनसे कलेजनिनो स' बिसोरनि कलेजनि मोनसे कलेजनिफ्रायनो आरोना बियो मालाय एसे जोहोलि फट' खेबजालांदों सालाफ्रा लोगोफोर आंहा बिनानावा एसे रायज्लायनो लाजियो आरोना ओंखायनो बारा बिनानावजों रायज्लायनाय माबा भिडिअखौहाय आं बारा नोंथांमोननो दिन्थिनो हायासै स' आं बेसेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'बाय बाय बाय लाभ इउ अल गाइस थेंक इउ अल गोजोन्थों जै बर' हारिनि जै